खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनै नदुवार बियाबनि संराजा आरो राजखुंग्रि जथाय आफाद आरज हानजा बिथांमोना फैनानै नै आथिं आखाइ सुगासिनो लोगोफोर यावहा दंखल दोङो ओमफ्राय लोगोफोर नै फैगासिनो दङ आरो गासैबो मन्दिरा आथिं दङ नै लोगोफोर ओमफ्राय दिउरि आफा बिथांमोना आलारि बाथि सावनो जगार लागासिनो दङ आरो नै मन्दिरखौ साजायगासिनो दङ लोगोफोर आरो लोगोफोर दिनै 16 नम्बर हप्ता लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिलांगोन आं दिनैनि आरजखौ लोगोफोर इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो
साबायखर थाबाय सानैसिम बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय गेदेमा नोंथांमोन दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव बोसोन बिबुंथि होनायनि बिबानखौ आंनो होनायाव दिनै इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोननि गेजेराव आं नुजाफैनो हादों नाथाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मा बोसोन बिबुंथि होनो नोंथांमोना गावनो रोंखा राखा नोंथांमोना जेसेबां बाथौ धोरोमजों लोब्बा दङ बा जायगा जायगा बेरायनानै गियान मोनबोदों सोलोंबोदों हयथ' बिनि सिगाङाव आंनि बोसोन बिबुंथिया जेबो बेसेन गैयाबो जानो हागौ थेवबो बिबानगिरि महरै नोंथांमोननि गेजेराव बोसोन बिबुंथि होनो थाखाय सायख'ना होनायाव दिनै नोंथांमोननि गेजेराव आं नुजाफैनानै फंनैसो बिबुंथि होननानै सानदों नाथाय आङो धोरोमनिल' नङा धोरोमजों लोगोसे लोब्बा थानाय गुबुन गुबुन जोंनि बर' हारिनि नेमखान्थि आसारखान्थि आरो गुबुन धोरोमजों बै बेले बेजे एबा गुबुन धोरोमा माबायदि आरो जोंनि धोरोमा माबायदि बेफोरखौ गासैबो एसे रुजुनानै आं सुंद'हैसो बिबुंथिखौ होगोन मानोना बारा गोलाव बिबुंथि होबाय थाब्ला जोंहा आरजनि हाबाफारिया थालांगोन आरो लोगोसे नोंथांमोना गोजाननिफ्राय फैनाय दिनै नोंथांमोना गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानै मावनो गोनां खामानिखौ दोनथ'नानै दिनै बे जिल्ला आफादाव इसोरखौ सिबिनो बाथौ धोरोमनि थानसालियाव नुजाफैनो हादों जोंनि बे बाथौ धोरोमनि बे थानसालिया जागायजेननाया बारा गोबाव जायाखै नाथाय थेवबो नोंथांमोना लैहोर फैनानै दिनै मेहेर गोनां खालामनो हादों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोबाव इयुनाव नोंथांमोना बेबायदिनो फैनानै जोंनि बे जिल्ला आफाद आरो जिल्ला आफादनि जिथु थानसालि बे लुफुंनायाव हेफाजाब आरो मदद होगोन होननानै अराय सम जोंहा मिजिं थाबाय तो बाराद्राय आङो
फोलावनानै मानबावबाय थाला बुंबाय थाला धोरोम दा धोरोम होनोब्ला जोंनि जितु बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै आं फरायनानै बुंनांगौ खोथा गैया नोंथाङा मोनथिखागौ बाथौ धोरोमा दा जाबायदि महर लादों बा जाबायदि महर मोनबाय बे महरखौ मोननायाव जोंहा 28 बोसोर बारबाय दा जोंनि बे फोसावनाय जितु बाथौ धोरोम बिबार बाथौजों जों बावनाय आसार खान्थिजों फोसाबजानाय नेमखान्थिया 18 बोसोरनि बारा जाबाय सोरखिबाय आरो नाथाय गिबि गिबियाव गोबां जेंना बा गोबां नेमखान्थियाव बेले बेजेखौ जों नुबोदोंमोन आरो दंखायोमोनबो आरो दाबो जायगा जायगा गैया नङा दङ दंबाबो फोसावनो गोनां गोबां दङ जों फोसावनाय महरै जों मा फोसावनो फोसावनाय माने फोसाबनाय फोसाबनानै फोसावनाय जितु बेले बेजे खान्थि दङ बे खान्थिफोरखौ जों फोसाबना होनायानो जादों फोसावनाय जों आलादायै गुबुन हारि बा गुबुन धोरोमनि मानसिखौ जों थांनानै फोसावहैनो जों हाया सोरबाफोर जोंनि बे फोसावनायाव बा धोरोम खान्थिखौ नुनानै बुजि मोनोब्ला बा गनायजाथाव मोनोब्ला बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमाव गावसोरनो साफिबोगोन एबा दावगाबोगोन नों दिनै बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमानोल' नङा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै थुनलाइखौ सिबिगासिनो दङ थुनलाइ बुङोब्ला मा बुजायो दा थुनलाइ बुङोब्ला जोंनि बिमा रावखौ लानानै जोनोम मोननायानो जादों थुनलाइ थुनलाइयावनो दङ जोंहा हारिमु बै थुनलाइ आरो हारिमुवा जोंनि बे बाथौ धोरोमाव हाबनानै दङ नोंथांमोना नाय जोंनि जितु गाननाय जोमनाय बे जाबाय जोंनि मोनसे हारिमु आरो गावनि बिमा रावजों जों रायसननाय आरज गाबनाय बे जाबाय जोंनि मोनसे थुनलाइनि गुबै बाहागोआनो जादों बिमा राव आरो जोंनि बे बाथौ धोरोमाव बिमा रावजोंनो जों रायसनो सिबियो आरज गाबो बेबायदि जोंहा जितु मोजां मोनसे मेहेर गोनां गावनि बिमा रावजों जों इसोरखौ सिबिनो हादों आरज गाबनो हादों गोदै गारांजों आरज मेथाइ खननो हादों बे जोंनि थाखाय गोग्गानो गोनां सानसे बेलासे बे मिरौ जिरौ बेजाल जानानै गुबुन गुबुन माबायाव बारस्लायलांनो हमदोंमोन नाथाय लासै लासै जोंनि बे बाथौ धोरोमाव फैफाफिननाय एबा एरनाय बा बुजि मोननाय सोदांनायखौ जों नुनो मोनदों दा नोंथांमोनाबो गावनि नखर एबा गामि बा गावनि हालामाव गावनि बियाबाव सोदांनाय आरो फोसाबनायखौ नोंथांमोना मावगासिनो जों नुबोगासिनो दङ नाथाय बिनि गेजेरावनो जों बे बाथौ धोरोमखौ आरोबाव साबसिन हामसिन जों खालामबावनो हायो नामा बे जोंनि गेजेराव जोबोद गिदिर मोनसे बिबान दङ बे बिबानखौ जों बयबो जहैसो मावफुंनांगोन सोरबा हारसिङा फोसावनो हाया बा हारसिङा फोसाबनोबो हाया जों हारसिं जुदि फोसावनो बा फोसाबनो थाङोब्ला गोबां जों जेंनायाव गोलैगोन बा जोङो मदद मोननाय नङा बेनिखायनो बयनिबो हेफाजाब नांगोन बेखौ नोंथाङा गावनि इसोरा होनाय जोंनि खर' मेलेम गोनां बिखा गोरबोआव साननो हानाय बिजिरनो हानाय बेफोरखौ गासैखौबो जों बिजिरना नायनांगोन आरो बुजिनो नाजानांगोन धोरोम होनोब्ला मोनसे जाबाय जोंनि सैथो गोथारथि आरो फोथायनाय सैथो गोथारथि फोथायनाय गैयाब्ला जोंनि धोरोमाव जों ओरैनो आरज गाबबाय थाबाल' जानाय नङा फालिबाय थाबाल' जानाय नङा जोंनि गेजेराव गोसो गोरबोआव सैथो गोथारथि आरो फोथायनाया थानांगोन सुनै दैया गुफुर जानो हागौ नाथाय गाइखेर जेब्लाबो जानो हाया सुनै दैया गुफुर नङाब्ला जेब्लाबो गाइखेर जानो हाया गाइखेरा गाइखेरखा दा जोंनि धोरोमाबो जेरैबायदि गाइखेरा गुफुर आरो गोथार जोंनि धोरोमाबो बेबायदि जानांगोन गोसो गोरबोफ्रा बेबायदि साननाय जानांगोन गावजों गाव एना एनि मोनसा मोनसि नारा नाथा जाबा नाथाय जों धोरोमखौ फोसावनोबो हानाय नङा आरो लोगोसे जों खौसेथि जानो हानाय नङा दा नोंथांमोना दिनै जा बे माबायाव बाथौ थानसालियाव नुजाफैनानै जा हेफाजाब होदों मदद होदों बिनि गेजेरावनो जों दिनै गोग्गानानै बुंनो हागौ मानोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोना फैदों ओरैनो जों नुलायामोन सिनाय मोनलायामोन दिनै जाय नुगोन सिनाय मोनलायगोन नङा जों माजों दिनै सिनाय मोनलायनाय जाखो बे बाथौ धोरोमनि थाखायसो दिनै बाथौ धोरोमनि थाखायसो नोंथांमोना दिनै बे जिल्लानि हालदैबारि गामि जिखौ हायदाबारि होनो एक्सुवेलि हालदैबारिमोन नामा सोलायबाय आरो बेखौ जों फेंनो थाखाय बुंगासिनो दङ हायदालि Oh
जय गोथार मंगलबार साननि जय आफा बोराइ बाथौनि जय बाराजा गसाइनि जय आइ बिमा माइनावनि जय आगुसर गुरु धोरोम गुरुफोरनि जय दुलाराय बाथौ गौथुमनि जय लोगोफोर आरज जोब्बाय दायो गासैबो मन्दिरनिफ्राय बाहेराव ओंखारबाय लोगोफोर आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायखोबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालायना लादो इदिनो मोनफ्रोमबो मंगलबारनि गोदान भिडिअ मोनबाय थागोन नोंथांमोना ओमफ्राय लोगोफोर आरजखौ आं ब्लगाव ससे होनाय जादों आरो फुल ब्लग नायनोबा आं भिडिअ होनाय जागोन बेखौ नायबानो फुल नुगोन आरो ओमफ्राय लोगोफोर नै गासैबो साहा प्रसाद जागासिनो लोगोफोर दिनै एसेयावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय